फ्रेन्डस, गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। गोबावनि उनावहाय नै आंहा बिमाजों दिनै ब्लग लानो मोनसिगोन। ओइ एरेको जोंहा आइजों आंजों, आय आइखौ खोमसिनदों। जोंहा आइजों आंजों एसे बेरायहैनो नागिरदों टाउनथिं। दा नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। आंनि बिमाखौ दिनै नुबाय आंनि ब्लगाव, बिराद गोबाव जाबायमोन ना। दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायबाय था दे। बिराद सान्दुं। दा जों थांगासिनो आइजों आंजों एसे बङाइयाव बेरायहैसै। ओमफ्राय मा खालामो मा खालामा नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय। दा ओमफ्राय बियो मा बुस्थुथाय आरो जाबावबाय आंना गन्थंआवनो बाबा गणेश बायदि। नै नै नायलाय नायलाय नायलाय, माबायदि नुदों थै, एकदम माबा मोखाङानो सिथर सिथर जाबाय थायो, जेबो फुननो हाया, मिथिबायना। आंखौ बुङो खायफा मानसिफ्रा मेकाप एसे मेकाप लगाय, मेकाप लगाय होननानै। ओमफ्राय जाय मेकाप फुनबानो आंना मोखाङानो सिथर बेरजोबो, मिथिबायना। दाखालि एलबाम शुटिं खालामनो थांबा इयाव फुनबाय, इयावबो सिथर ब्राव बेरलायबाय। आरो माबा मोनसे क्रिम गोदान फुनबावबो सिथरानो ब्राव, जेबो फुनजाया, मिथिबायना। आं खालि थाव नालेंखरल' फुनो। मेस'आव बिहरनाय सेन्देल गोदाना बरिया गारना गाननो। ओमफ्राय दिनै बिराद सान्दुंनो बरिया मोजां नुखादों आरो ना। यो माइबारि, ओमफ्राय ओइयाव जोंनि न' थांबाय बेंथल बरिया। धालिगाव धालिगाव आंखौ दा जोंहा धालिगाव मोनफैबाय नै। ओमफ्राय आरो धालिगावनिफ्राय अबाव अबाव थाङो नायबाय थाबानो जाबाय। माथो बेंकआव हाबोसै। आयौ, जाबाय दाना। मानि थाखाय एसेबां भिर बेंकआ? सेस जोंना खामानिया जागलायबाय, बख'खांबाय रांखौ। दा माबा माबि जागोनसै, ओमफ्राय आरो एसे बङाइथिं थांबावसै नायै थांगोन ना बङाइथिं। दा मा मा नुयोसै नोंथांमोना नायलांबाय थादो, आं मा मा देखायनो हायो। औ नायबाय था। जों एसे माबा जाग्रोसै उदैनि फुजा। Soybean. हवामिन, cute cute cute, जि मोजां बोराया, हाथायानो जाला दादनाय ना। हि हि करसन हि अभी हम लोग को ना लगे हम लड्डू ना ना अब पानी टान। मा आइनावसो सयाबिनानि हुवाबिना हादों गिलासबाय नालाय आइनासो हुवाबिना नै मेरलाथार नाखाय हुवा बिन्टु। दायो माबा जाबावगोन दै होजोंहाय बङायाव, बङायाव दे बिरियानि। नङा बिरियानि जाबाथाय दायो बिसिनायाव उन्दुहैनांगोन। जादो। बा बाहायबो जि भिर माथो। आइखौ दा एसे डक्टर नायखिथिनो र'। मासे गरमलै बङायावलाय। आयै मा बायना होगोन आंनो? मा बायना होगोन? गरमथार। गाहायाव नायनानै थाबाय दायै, गाहायाव नायनानै थाबाय। ओरैनो हाखर थायोना सिनेमा हला मायापुरि। उनि उनाव आङो मोनसे दखानाव फैदों आरोना। आं सिगां बिराद गस्ला बायोमोन बेहाय आसाम ट्रेडिसनेल आरोना, फिक्स रेटखा आरो। बेयाव हाबफैनायदों दिनै मा मा मोनो नायदो। गुरियानि गस्ला नायदों जोंहा, लागोन होरो माबायदि गुरियानो गस्ला नायदों जोंहा ना। आं माने सिगां बिराद लांफैयोमोन बाहाय। गुफुर आंहा बे गोजाखौसो फसायदों। हालाय बे गोजाखौ नैबेखौ नै ओमफ्राय गुफुर ना। ओमफ्राय फुजायावहाय दुर्गा फुजायावहाय। गोदो आंनो नों बायना होनाया आयै, सिगां नों बायना होनाया दुर्गा फुजायाव आंनो बेबायदि आरोना, बे गोजानो गुफुर गोजा थै आंहा मोजां मोनथारदोंमोन। मा मा मोनो नायनोसै, मा मा मोनो। ओरैबायदि गरम आरोना। ओमफ्राय आं बिराद गस्ला बायनानै गानबाय सिगां। बिमाया गस्ला होबाय आंनो। बे रांखौ होदोना होदोब्रा बिमानि अननायाव। हा बहुत दिन हल। नाय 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 हौवा नों 2 माह ना নাই उदालगुरि। उदालगुरि মাজबाद। মই কাষ্টমাৰটা ফেল কৰিলো নহয়, 260 না रे। दा लाबाय थांसै। अबाव गिना फैखो? नै आनै मामि जोब्बाय आनै सुटिङा जोबथ'वाखै। बेसेबां गरम। ए नोंखौ जेबो खालामाखै आङो, जेबो खालामाखै। गरम लायदो। जेबो खालामाखै, जेबो खालामाखै। ल' प्रेसार। खुसिया जाना हो, खुसिया जाना हो आयै। ए नै थास' आथिं एकदम फाजा सामफ्रामबो जागासिनो आङो। ओमफ्राय मैखुन लाबोबाय नै, आमुल कुल कुरफि बेदर। नै मा नांगौ? आमुल कुल नालाय आबैया लादों नै। आमुल कुल गैया। लोखि मा नांगौ? मा नांगौ? आमुल फुल। आमुल फुल गैयाना। फैबाय जोंहा न'आव दा नै। ओमफ्राय गुइयाया नै आमुल फुलनो, आमुल फुल, आमुल होनलाय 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 खि आमुल कुल होनलाय होनदो नो आमुल फुला, आमुल फुलानो। ओमफ्रायनो भिडिअखौ हो मामिनसो मोनसे, मामिन नङा बे आब' गुगिनि मोनसे, ओमफ्राय बे आब' गुगिनि मोनसे, ओमफ्राय मासेया बोदो आयो आमुल कुल ओइदा गथ'आ दोनखोमादों। इलाय बे गुरियानि दै, बे गुगिनि, ओमफ्राय बियो गुरियानि, ओमफ्राय बियो नैयो हानलाय हानलाय हानलाय, बियो मामिनि, मामैनि, आबैनि ओरना हरदो खिमिलायो। Thank you होनदो आंखौ, thank you होनलाय होना थांखि। आमुल फुल गोथाव, गुरिया गोथाव, गोथाव हो, गोथाव नंगौना नङा होनदों आमुल फुला। गोथाव खि गैया मेव मेव हो गया, गैया मेव मेव हो गया, मेव मेव हो गया, गैया मेव मेव। लोंथारदों बिब'आ नै गरम बहुद मेंबोबायनो। औ सिन्थु लांबाय, सिन्थु लांबाय। बिब'नि दोननायखौ नागिरबावदों आमुल कुलखौ। ओरैबायदि गरम मोनबोबाय मिथिबायना टाउन थांनानै, आरो गारि मथरजों गारि मथरजों बिराद गरम मोनो मिथिबायना टाउनाव। ओंखायनो आङो भिडिअ लायासै, ओमफ्राय खोनानायबो नंखाया आरोना बेल होनाय मा होनाय माबा। ओंखायनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ माबायदि मोनखो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। आङो जा जा लानांगौ लाबाय, हानायखिनिखौ लाबाय, भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। ओमफ्राय दा बेनोसै, दा न'आव सफैबाय एसे, दा न'आव फैनानै जिरायनो मोनबाय थान्दानो, ओमफ्राय एसे लोंबायबो। बेनोसै। ओमफ्राय ओंख्रिया सबायजों अमानो, दाखालिनि अमा हान्थु जानोसै, सबायजों अमा आथिंजों। लोगोफोर बाय बाय, बेनोसै। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बाय बाय। ओंखाम जानोसै नै, सबायजों अमा गोरान, अमा हान्थु आथिं। अमा गोरान सबायजों, ओमफ्राय थालिर दाउ मा होनोमोनलाय मिथिला, ओमफ्राय बे थास' गोसोम आरोना, बेखौनो बरिया जानोसै।